खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। फरायसाफोरनि जिउनि मोनसे गोनांथार आनजाद मेट्रिक आनजादा दिनैनिफ्राय जागायजेनगोन। गासै 4,29,448 फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजादखौ लिरगोन। गासै रायजोनि 944 आनजाद मिरुफ्राव मेट्रिक आनजाद होनाय जागोन। आनजाद मिरुनि 100 मिटारसिमाव गनायथि गैयै सुबुङा रावबो हाबनो मोननाय नङा। फरायसाफोरजों लोगोसे गनायथि मोननाय सुबुंफोराल' हाबनो मोनगोन। बेनि अनगायैबो फरायसाफ्रा मबाइल फन, स्मार्ट घड़ी, केलकुलेटर बा जायखिजाया इलेक्ट्रनिक डिभाइसखौ लांनो मोननाय नङा। 200 मिटारसिमाव लाउड स्पिकार बा गोबां सोदोब होनानै दामनो मोननाय नङा। 100 मिटारसिमाव रावबो गारि दोननो मोननाय नङा आरो बमा गावनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो गोबां सुबुर थुबुर जानो मोननाय नङा। बेफोर नेमखौ फालियाबा बेनि हेंथा गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानैबो मिथिहोदों प्रशासननिफ्राय। सासे सीआरपीएफ जवाना गावजों मावफानाय सानैखौ गावथारदों आरो 7-8खौ जोखोम खालामदों। बेनि उनाव गावखौ गावथारनानै लादों। मणिपुरनि सोनाब इम्फाल जिल्लानि सिङाव थानाय लामफेलनि सीआरपीएफ केम्पआव जादों बे जाथाया। मोनानि 8:20 रिंगासो समाव 120 बेटालियननि हाविलदार सन्जय कुमारा सार्भिस वेपनजों गुलि गावदों, जायजों कनस्टेबल आरो सासे साब इन्सपेक्टरा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो 7-8आ जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानांनाय 7-8खौ उनाव फाहामथायनि थाखाय इम्फालनि रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्सेस बेयाव दैथायहरनाय जादों। जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागासिनो दं। मा जाहोननि थाखाय सीआरपीएफ जवाना बेबायदि गुलि गावनाय आरो गावखौबो गावथारनानै लानाय, बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। ओजोंहाय मणिपुर रायजोआव दावराव थासारिखौ स्टेट गभर्नमेन्टआ सामलायनो हायैनि थाखाय प्रेसिडेन्टआ सामलायनो थांखि लाबाय। मणिपुर रायजोआव प्रेसिडेन्ट रुल जाबाय। मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंह बिथाङा गावनि बिबाननिफ्राय रिजाइन होनायनि उनावनो मणिपुर रायजोआव प्रेसिडेन्ट रुल जाबाय। मणिपुराव जाबाय थानाय दावराव दावसिखौ स्टेट गभर्नमेन्टआ सामलायनो हायैनि थाखाय प्रेसिडेन्टआ सामलायनो थांखि लाबाय। दा मणिपुरनि गासै खामानिफोरखौ प्रेसिडेन्टआनो सामलायसिगोन। मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुआ बेखौ फोरमायथिदों। मणिपुर रायजोनि जि थासारि, बे थासारिखौ रायजो सरकारा सामलायनो हानाय नङा, बेखौ मणिपुरनि गभर्नरनिफ्राय रिपर्ट मोननाय जादोंमोन। बे लेखायैनो मणिपुर रायजोआव प्रेसिडेन्ट रुल खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों। बेखौ लानानै कंग्रेसनिफ्रायबो बिजाथाय होदों। कंग्रेसनि एमपि जयराम रमेश बिथाङा फोरमायथिदों दि बे 2021 दानाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा खेबसेबो मणिपुर रायजोआव नुजाथि हैयाखै, जेरावनाखि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गुबुन गुबुन हादर जेरै वाशिंटन, पेरिस, मस्को, इउक्रेन बायदिफ्राव दावबायहैनो हायो आरो इउक्रेननि दावहाखौबो बन्द खालामहोनो हायो। नाथाय बिथाङा मणिपुर रायजोआव खेबसेबो नुजाथि हैयाखै आरो बे बेलायाव हम मिनिस्टारा फेलें जादों, जायनि थाखाय मणिपुरनि गिबि मन्थ्रिया रिजाइन होनो गोनां जादों होननानै बुंथियो। आरो सुप्रिम कर्टआबो मणिपुराव दि संबिधाना गासैबो थेर-बेथेर जाबाय बेखौ बुंदोंमोन। दा मणिपुराव प्रेसिडेन्ट रुल जानाया मोजां जादों होननानैबो बुंथियो बिथाङा। चापागुरिनि बारग' एमएलए आरो बिपिएफनि गागि दैदेनगिरि हितेश बसुमतारी बिथाङा UPPL दोलोआव आखाइ हमहैबाय। गावजों लोगोसे गावनि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै UPPL दोलोआव अफिसियेलि जयनिं जाबाय बिथाङा। बाक्सानि मसलपुराव खुंनाय जयनिं हाबाफारियाव बिथाङा UPPL दोलोआव आखाइ हमहैबाय, जेराव BTechनि गाहाय प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोनहा हितेश बसुमतारीखौ बरायदों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि उरखावगोराया UPPL जोनोम होदोंमोन। बे समाव गंसे नावमोन आरो जोबोद गोब्राब थासारिजों सोलिबोदोंमोन। नाथाय बे नावआ दा नावल' जानानै थायासै, गेदेर जाहाज जाबाय। BPFनि गेदेर दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोआव हाबफैबाय होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। ओजोंहाय हितेश बसुमतारीया दोलो सोलायनाया गेदेर बाथ्रा नङा, बे बिबुंथिखौ होबाय BPF दोलोनिफ्राय। हितेश बसुमतारी बिथाङा BPF दोलो एंगारनानै UPPL दोलोआव आखाइ हमहैनायनि उनावनो BPF दोलोनिफ्रायबो बिजाथाय फोरमायदों। BPF दोलोनिफ्राय बेखौनो बुंथिदों दि हितेश बसुमतारीया बे 13 बोसोराव खेब 6 दोलो सोलायदों। अदेबानि गड़ हिसाबै नायोब्ला मोनफ्रोमबो 2.25 बोसोराव बिथाङा दोलो सोलायो। थांनाय 2011 मायथाइनिफ्राय बिथाङा थाद'नाय गैयालासे दोलोखौ सोलायदों होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। बेखौबो बुंथिबावदि हितेश बसुमतारीया 2011 मायथाइयाव BPF दोलोनिफ्राय PCDRआव थांदोंमोन आरो 2014 मायथाइयाव लकसभा बिसायख'थियाव जेब्ला उरखावगोरा ब्रह्म बिथाङा जेनदोंमोन, अब्ला बिथाङा PCDRनिफ्राय BJPआव थांदों। बेनि उनाव इन्डिपेन्डेन्ट दोलो दादों आरो BTC बिसायख'थियाव गासैबो जेननायनि उनाव इन्डिपेन्डेन्ट
इन्डिपेन्डेन्ट दोलोनिफ्राय फिन BPF दोलोआव फैदों आरो BPF दोलोनिफ्राय दा UPPL दोलोआव थांबाय बेनिखायनो बिथांनिया दोलो सोलायनाया जाबाय थायो होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय आरो बिथाङा गावजों लोगोआव मददगिरिफोर लानानै थाङाखै गावनि कम्पानियाव मावनाय मावथिफोर मेनेजार गारि सालायग्रा बिथांमोनखौसो लोगोआव लानानै UPPL दोलोआव हाबहैदों होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय अरुणाचल प्रदेश आसाम मणिपुर आरो नागालेण्डनि दाब दाब जायगायाव अखा हानो हागौ बरझाराव थानाय बोथोर बिगियाना बेखौ फोरमायथिदों लैथोआव सोमजिनाय गिदिंनाय बारनि गोहोमाव अरुणाचल प्रदेशआव गोबां अखा हानो हागौ आरो अरुणाचल प्रदेशजों लोगोसे अरुणाचल प्रदेशनि खाथि खाला थानाय रायजोफोर जेरै आसाम मणिपुर आरो नागालेण्ड रायजोनि दाब दाब जायगाफ्रावबो अखा हानो हागौ फैगौ 24 घन्टानिफ्राय लानानै सानबासिमनि गेजेराव अखा हानो हागौ होननानै सांग्रांथि फोसावदों बरझाराव थानाय बोथोर बिगियाननिफ्राय BTC बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ दाजाब दानख' खालामदों BTC बिसायख'थियाव GSP आरो BPF राजखान्थि दोलोआ लोगो जागोन नामा बारग' MP नबकुमार सरनियाया मा फोरमायथिदों बेखौ मिथिहोनो लाबाय बिथाङा बुंथिदों दि हाग्रामा महिलारिखौ मासियाव जिरायहोनो हायोब्ला आगान बारायलांनो हागोन आरो जोंबो गाइड खालामनो हागोन बेनि थाखाय साखाफारा होननानैबो बुंथियो बिथाङा आरो GSP आरो BPF लोगो जायोब्ला 30निफ्राय 35 मासियाव देरहानो हागोन होननानैबो दाबि खालामो बारग' MP नबकुमार सरनियाया ओजोंहाय चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो हितेश बसुमतारिया UPPL दोलोआव हाबहैनायखौ लानानै फिन गाग्लोबदों हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिया बिचार गोरोबथानि हेंथायै हाइकर्टआव जि PIL होदों बेनि हियारिंआ दासिमबो जागासिनो दङ बिथांमोनखौ प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म आरो रोनखोरा नार्जारी बिथांमोनहा बावगोन नामा होननानै सोंथि खालामो आरो खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म आरो हितेश बसुमतारी बिथांमोनहा UPPL दोलोनि हेंथायै मा खामानि मावदों मावाखै बेखौ प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म आरो रोनगोरा नार्जारी बिथांमोनहा माब्लाबाबो बावनाय नङा BPFनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौ UPPLआव लाबोनानै डास्टबिनाव गारफैनांगौ बे प्रमद बर'नि खोथा होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया आरो दिनैनि सानाव BPFआ नाम्बार 1 BJPआ नाम्बार 2 आरो UPPLआ नाम्बार 3 होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया आरो BPFआ 25 मासियाव देरहानो हागोन होननानैबो दाबि खालामो फैगौ 17 फेब्रुवारियाव BTC आयेन आफादाव गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्मा जागोन बेखौ लानानै BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा क'क्राझारनि नोगोरारिफोरजों सावरायलायदों फैगौ 17 फेब्रुवारियाव सानसेनि हाबाफारिजों आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्माया जागोनब्लाबो बिनि गोहोमा गोलाव समसिम थागोन होननानै बुंथियो बा गोबां थागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा जायनाखि बे सानखालि गभर्नरजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि आरो आसामनि जेसेबां MLA मन्थ्रिफोर दं बिथांमोनहा क'क्राझाराव फैगोन बेनिखायनो बिथांमोनखौ बरायो होननानै बुंथियो प्रमद बर'आ जायनाखि BTC आयेन आफादाव गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्माया जानो थांगासिनो दं बेयो आंनि गेदेर जाफुंसारनाय होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जायनाखि क'क्राझाराव बड'लेण्ड आन्दलन जायोमोन बे बड'लेण्डनि मावख'आवनो आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्माया जागोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा आरो बेयाव सेक्सुवेल ओनसोलनि गोहोखौ बांहोनायनि सायाव सावरायनाय जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों